जायखिजाया जाग्रा आदारजों बिस गोनां बेसाद मोनजाफानानै सुबुंफोरनि बेराम आजाराव गोग्लैनाया हादरनि गेजेराव गोदान बाथ्रा नङा। नंगौ, हादरनि गेजेराव जाग्रा आदारनि फारसे जेसेबांखि रैखाथि आरो सांग्रांथि खालामा मानो सम सम फरायसाफोरा बिस गोनां आदार मोनजानानै फाहामथाय लानांनायखौ नुनो मोनगासिनो। दिनैबो केरालानि गंसे फरायसालिनि खमैबो 100 फरायसाफोरा हरखाब बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लानांदों। बे जाथाया केरालानि वायनाड जिल्लानि जवाहर नवोदया बिद्यालयाव नुजाथिदों। बे फरायसालिनि 100 फरायसाफ्रा जाग्रा आदाराव बिस मोनजानानै हरखाब बेरामाव गोग्लैनायनि सन्देह खालामदों। सुलुंनि बादिब्ला वायनाड जिल्लानि लक्किडी ओनसोलाव थानाय जवाहर नवोदया फरायसालियाव बिस गोनां आदार मोनजानानै हरखाब फरायसाफ्रा गोबानाय आरो उदै सानाय जायो। बे जाथायनि सायाव दासिम रोखा नङाब्लाबो नाथाय रायजोनि सावस्रि बिफाना संदाननो गोख्रै बिथोन होदों। फरायसालि खुंथाया फोरमायनाय बायदिब्ला माखासे फरायसाफोरनि देहा हालोदा दासिम गोब्राब थासारियाव दं।